नोंखौना जे मेंगालायबाय आं खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय मासेयाव जे फगबाननाय महर लानानै सोनाफोर दामुगैनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिम नायनांगौ जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय सिगाङावनो बुंखाबाय अननानै सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै गालां आरोना बेनिफ्राय मा होनो आंबो बिराद एक्साइटेड जाखाबायमोन मा गुड निउस बाट सोरबा आब' आरो आगैमोना हमनो हाखाबायमोन मा गुड निउस आङो हिनबो होखादोंमोन ना जों बायदि हिनजावनि थाखाय बिनिफ्राय बांसिन खुसिनि समाया मालाबाबो जानो हाया होननानै स' दा आंना गथ'फोर सानै दंखायो नालाय आं बै समनि खोथाखौ बुङासै आरोना सोनाफोर प्रेगनेन्ट टाइमनि खुसियाथ' जोंना लाख' हायैखा जेनेबा बेनिफ्राय बांसिन माने एक्साइटेड आरो लाख' हायै खुसि बेनिफ्राय सोनाफोर बे खुसिखोब्रि नङा आरोना आंहा बिथांखौ लोगो मोननो नागिरदों बेसो आसलि खुसिखोब्रि आरोना जों बायदिनिया बेसो आंहा दा गथ' सानै दंखायो नालाय बे प्रेगनेन्ट टाइमनि एथबां माबा गैथ'ला आरोना टारगेट जेबो गैथ'आ दा बेनिफ्राय सोरबा आगैमोना आब' सानैयानो जायोमोन सोरबा आब'आबो होनदों आगै सानैयानो थिग जायो आरोना औ सानैयानो थिग जायो आं साथाम गोसो दङ खिन्थु आं हारसिं खस्थ' आवगायनो बोरैबा मोनो आरोना सिदा खुला खालामनानै होबाय आङो आगोलावनो टारगेटआ आंना साथामनि टारगेटमोन साथाम आरोना दाथ' सानै मोनखाबायानो ओमफ्राय मोनथिथ'ला उनाव इसोरा मा खालामो ओमफ्राय गासिबो खामानिया साननाय बायदि मावजाजोबा ना बिसोरनिबा साननाय बिनि साननाय थायो आरो इसोरनिबो एसे ओरै आशिर्बाद थानांगौ जायो नङा होमबा ओमफ्राय नायलाय जालायबाय आंहा हाजि मिनिनाय आरोना ओमफ्राय नै 5:30 जादों सोनाफोर ब्लग्सखौ स्टार्ट खालामदों आङो मेगनानो नै बुलुबानो खाराखै आरोना मेगना फिसाखा नालाय नै सिखारस्लाब मोनोबाथाय नुवा मोनो आरोना दाबो नुवासो मोनगासिनो मोजानो आइदै मैयाबो हराव थाबखौनो उन्दुवाखै आङो बिथांजों रायलाय आरो नै दिनै फुङाव थाब सिखारनांबाय मानो होनबा फार्स्ट क'क्राझारनिजोंनो थांगोन ओमफ्राय बिथाङा दाख्लै जाय ट्रेनजों थांदोंमोन नर्थ इस्टजों बे नर्थ इस्टजोंनो फैफिनदों ओमफ्राय दा आङो थिग खोथा बुंनो हाया जे बिथाङा ओंखारनानै रुमाव हाबगोन ना जोंल' बिथांखौ लोगो हमगोन आरोखि ना मोनथिथ'आ बेखौ सनाफोर आंबो मिथिया बियो रियेल दे आं स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव मा सेयार खालामलांनो हायो हाजिव जाहांबायानो सोरबा आगैमोन होनखासिगोन आब'आ बिराद दिनै माने खुसि जागासिनो दं होनखासिगोन आरोना नै आंना नियमा दासान्दि मोजां नङा जायोबो लाङोबो होननाय बायदिसो जानानै दङ दाउ मासे लागावबावबाय दिनै माबा लांला आरोना गथा लांला माने टाइमा मिलायनाय नङा आंना ओमफ्राय सिथारनानै बेदरखौ एसे लांसै गावसोर आइजों बाबुजों एसे थालांसिगोन आरोखि टप्ला जुनाया जाखाबायानो जोंना मुस्रिखौ खेवफिनखाबाय आंनो आइया बेखौ खोङा नालाय बे गिदिरद्राय दा बेरेंसिखौबो एसे बोखारलांनो हायोना हाया बोखारलांबा फंबायखौ लागावनानै गालांसै जाबाय नै टप्लाया मैयानो जुखादों आं मोनायावनो बेरे फुंजानि मा टिभि चालु नोंहालाय सोरो जाया नोंहा समाया जागासिनो फिसाजोआ सिखारनानै फिसाजोंनो बिसिनायाव एसे गोबाव थाथ'बावनांबाय आङो मैया मेगि लाबोनानै दोनफैखादों सोनाफोर मेगि आरो दाउदै एवनानै जानानै ब्लड आरोना थ' उफाय गैया बेखौ नागारलांनांगौबा बोरैबा मोनो बाट माथो होनबावनो आरोना ओरैसो बुंजानाय जासिगोन बिजनियाव फैयो बोराय फैबाथाय खारलांथारो बिजनियाव फैयो बोराय फैबाथाय खारलांथारो होनसै दाख्लैनाव बिदिनो जादों एबारना बिदिनो खारलाबा माथो ओमफ्राय फिसालानो बारा गुदि खिथाथ'वाखै आरोना आङो मेजेम दे दाउआ जोंना बरिया बेबु सिन्थायनि मेजेम दङ नै फुरा रेडि सनाफोर टप्लाया ओमफ्राय फाथैया नै आं हाननाया मिनिनानै थैगोन फंबाय एसे हानदो नैबावदों मा सोयो मा मायो एकदम बजाय ओमफ्राय नै मा लाबावलायखो आदा बथलनो खाथियाव सोरबा दङबा आब'मोन सनाफोर फैनो हागोन सपासे ज' लोंनो हागोन आरोना साना भाजा लानानै फैखा नै क'क्राझारावहाय बेनिफ्राय 1.5 बोसोरनिखौ लायासै आं ओरैबायदि गोदै जाबाय ना माने बाराद्राय गोदै आरोना बारा गैखाला 1.5 बोसोरनियाहाय ओमफ्राय नैबेयो गोदान संनाय आरोना थाजा मोजांथार बे एकदम माने बांद्राय एकदम ओरैसो जाबायनो जाथ'वाखै आरोना होमबाबो बिराद गोदै लाबाय आं आदा बथलनो माजे लोंनाय देखायबा गाज्रि मोननाङा दे ओमफ्राय बे आंनि ब्लाउस बोराय गानबाय थाग्रायाव सोरबा आगैमोना बादा होबाय थायोना लांफालाबो आं नै गालांसै आइया ओरै टेबोल फुगाथोंसै आरोना नैबे नै दा टेबोल फुगानाय बिराद मोजां जागोन है दै नङाबा आं आरो लांफाफ्रांबा आरो गानफ्रांबावगोन आरोना ओंखायनो बाद होथारबाय बेखौ लायदों साननाया लेरख'सोलै ओमफ्राय गोदोनि लेरख' टेंकेके दंमोन देरबाय जाहैदों बारि खनायाव सोर नायबाय थानो बेल' आरो जाहैसोसै बाबुआथ' जाफेराखैनो नै
थांसै था नै थोन जालायबाय बेगजों मानसिजों बजाय ओमफ्राय फिसालाना गस्लाया मैया गाननायानो बाव आरोना खानाय सिनायाव गाननाया फैग्रा सुनानै होबाय आङो मोनायाव रानबाय आरो बेखौनो गानफिनबावबाय दंबावखायो गस्लायानो कलार गोनां आरोना ओमफ्राय बिराद थार बियो जेखौ मोजां मोनो बेखौ गानबाय थायो मिथिखायोना ओइ हिर' मोजां नुबाथ' फिसाखौ 60 थाखाल' लादों आरोना क'क्राझारावथ' 100 लायो ओमफ्राय मोनसेल' दखान दङ 80 थाखा लायो ओमफ्राय अबेबा 85 लायो खोमा आरो खिन्थु मैया सिननाया 60 थाखा लादों आरोना मोजाङानो सिना हरदों साबास दासो ओमफ्राय नै आजिखालि बेबो बामजाला फाइनालि रुम मोनफैबाय सनाफोरनि इसिबां जाब्रा गालांखायाखैमोन नालाय सानै मानसिया ओमफ्राय फैनायाव जेबो लाबासै दखानाव लानानै फैफिन खुस्रा खालामनानै मिथिबाय दखानाव खालामलायबाय आंहाबो मोजांबो ओमफ्राय आं बारा शुट खालामथ'ला आरोना सनाफोर गोबावजों खनसे रुमाव फैबाथ' मिथिखायो अबस्थाया मादि जायो एकदम स्पिडाव खालामनानै लानोसै आङो फोसाबनानै संना लागोनसै एला ओंख्रियाबो मा जायो नोंथांमोनहा एसे देखायनोसै आरोना आङो आइया दहाय गोदानानै हरनाया बिजनिनिफ्राय एकदम बेखौ संनोसै आरो आं माजों संगोन होनबा आरो नै बिबो आइया मैया थास' बिबारा ससे गारखाना हरलायलायनाया नायै हानानै आङो हाफ्लेनानै संसैल' आरोना एकदम स्पिडाव संनोसै सनाफोर ओमफ्राय दा सिदा रिपर्टजों लोगोसे कुस गोबोरखौल' दागा मागा देखायनोसै आरोना गाज्रि मोननांला सोरखौबा नेहोनाय जाबाय आङो नेदोंमोन होनदों आरो बिनि सिगां ब्लग्सआवबो आङो दागा मागा मोजाङै खिथानाय जायासै आरोना स' दा खिथानोसै आरो नाथा सुखांबायमोन नायदो नै ओरै जाया आरोना ओमफ्राय दालि ओंखाम जानबाय मैथा सायगासिनो दंमोन सनाफोर थास'आबो नै माखौ मावख'नो जाबाय आरोना सनाफोर आङो आरो बिथाङाबो सौफैथारसिगोन येस दासो फाइनाल डिसिसना जामारबाय बिथाङा न'आव फैग्रोसिगोन आरोना आलदा खामानिबो दङमोन बेयाव थांगोरला न'आव फैग्रोसिगोन ओमफ्राय आं दा स्टेसनाव आंखौ लांफैयो नोङो होननानै सोंदों आं मानो लांफैया जादों खिन्थु आंना खामानिया गोलैफिनजोबसिगोन आरोना बिथाङा बुंबाय जेबो नङा दे थांनानै दा सहैजागोन बे होनना बुंबाय थांसै आं फोरला फोथा दं सौफैसान्दि माबार फैनानै गालांसै जोंना स' एक्साइटेड खुसिथ'ब्रिया बेनोमोन सोनाफोर बोराया फैफिनदों आरोना बिसिना सोलायनो मोनाखै बिमाया नै चक्लेट जाख्लि मेथाइ जाख्ला दे बाबा होलायनायखौ लांलाय चक्लेटफ्रा आंबो सोलायनो बेनो बे गोलोमफ्रु ड्रेस आरोना लानानै फैगोनसै बिफाखौहाय ओमफ्राय नै जोंनाबो बेगा ओमफ्राय बेयावनो गोदोसानै दं आरोना दा बिफानि ड्रेस जोंनि ड्रेस ज' मख'स्रांसै फैदो सना फैदो फिसालाया थांफाला आरोना टिभि नायनोसैनो जों सानैजोंल' थांनानै फैनोसै बिमा फिसाजो स्कुटि बोरायाबा मारै जागोनहाय सनाफोर ट्रेनजोंनो आरोना ट्रेनासो खारफिनलायबाय जोंहा एसे लेट सौफैबाय आरोना बोरो पेपाया बोरो मा बाबा बोरो जेबो नङा दिनै ट्रेननि खिथुखौ नुहुरबावो आरोना मानसिखौथ' मोनलांगोन आंहानो लेट जादों हाख'वा बबाव बाबा बोरो पेपलेस बोरालाय बिदि थाब खुस गोब्रि फैबाय थाबा बेसे मोजां ना सनाफोर जों बायदिनि थाखाय आरो मायदि फोरला फोथा फैदों एकदम गोलोमब्रुंनो र' आं नागिरगोननो नुहुरबाय आं सनाफोर जा गोजानावसो नेगासिनो दं आरोना गावखौ एकदम खाथियावसो लायथारनांगौ आरो लाजिबाय फैदो ayo laजिबाय nasi kenapa? Ini. Ayo, itu nah. Benar. Laजिबाय
बामजाबायबो दसेल' लाजिफ्लायोहाय ओरैनोल' ओरैबायदि गरम ओरैबायदि मेंनाय फुंनिफ्रायनो खुसुर खासार बिथांखौ नुनानैसो मेंगालायबाय आरोना आङो एसे नोंखौ नुनानैसो मेंगालायबाय आङो मिथिबाय नोंखौ नुनानैसो मेंगालायबाय आं फुंनिफ्रायनो लुखुर लाखार आयै उइंगार गाखोलाय स्कुटि सालायलाय आयै खम खामानि गाखोनो बाबाजों लाजिदों दसेल' र' बाजारखौलाय दिनै मा देखायबावनो आरोना खाजानायानो फैबाय आं आरो बाजारखौलाय मा देखायबावनो नांला बाजारखौ दिनै एक्सप्लर खालामथ'ला गाखोनो मोनथ'लायबाय मालाय सलायनायाव बानलुआनो गैया आरोना बानलु लायब्रबनो थांबाय देगांबा फिसासो सनाफोर गावनि माबाफोर खामानियावसो फैदों ना मादों आं ओंख्रि संखाबा माने आं खाथिनि रुमाव दाहार लालाबायनानै संसिगौमोन आरोना ओमफ्राय गावखौ लांफैग्रोबाय नालाय ओंखायनो बास अबे मन्दिराव हाबदोनहैलायखो बियो हनै बेयाव सिबिनो मोनाबा मोजां मोना नामाथाय बिथां फैनानै खुसि आरोना फैदों नोंथां मेंरुरु सिबाय नोहाबा थटखालावसो दानद्रब फैनाय आरोना दहाय लाजिनाया दाना बिफाखौ नेसो नायसाय फैदो नहाय फैदो ओमफ्राय आं बारा रायज्लायनो टाइम गैया मानो होनबा नायलाय जालाय जाखाय खामानिया बिदिनो गालांदों 12था बारबाय आरोना बिथाङाबो ओंखाम उखैगासिगोन स्पिडआव संना लानोसै आङो बेनो मोनदो सोनाफोरखौ स्कोपदिया जेबो नङा बारे खिथाबाय थाथारबाय आङो लाजिनाया दाना सिदा जासिनो बावदों आं जाखांनानैसो जासिफ्रांदों जाखाया गगा मोनदोंलाय संगासिनो सनाफोर नै बिमानि हरनाय दाउ बेदर एवनानै लाबाय आङो ओमफ्राय ओरै आङो थास' बिबारखौ सायखांबाय सुखांबाय ओमफ्राय नै बेखौ बिथाङा सायबाय आरोना मैथाखौहाय आं दहाय गांनैसोल' सायखादोंमोन ओमफ्राय बिथाङा सायना होबाय रायज्लाय होनलाय आरोना सोनाफोर लासैनो लागै 2टा 3टा जालांथोंसै आरोना हाजार गोबावजों देरिजों जाबाबो बा बाथोन जाबाबो बोराय बुरै जाबा खहाबोना मोनजाबाय थानो नालाय जोंहा संनोसै आरो दाथ' ओंख्रिया गोथावबावसो दालियाथ' मोनखाबायानो मालाय गाहा दुगैनो थांबाय ओमफ्राय आहा दाबो दुगैनो मोनाखै नै गोलोमफ्रुयैनो दं आरोना ओमफ्राय सिगांनि ब्लगसफोरलाय सोरबा हमनो हाखाबाय आरोना सोरबा आब'मोन सोरबा आगैमोन हमनो हाखाबाय बयबो बिथाङासो सुटियाव फैफिनगौदां होनखाबाय आरो सोरबा गुमैयासो सुटियाव फैफिनगौदां होनखाबाय आरोना औ नोंमारगौ इन्टेलिजेन्ट गोजाना जोंबो एसे अमा जायै इन्टेलिजेन्ट जाजोब्बाय जोंबो ओमफ्राय मा होनो थास' बिबारखौबो सोरबा सोंदों आरोना माजों जागोन आङो लुगैलायबाय होननानैहाय स' दाउ बेदरजोंनो संगासिनो दं आरोना नै आङो नायलाय सनाफोर बिफाखौ मादि नेगासिनो दङ थांदो फैखागोन नै बेनो नायलाय दहाय दसे लाजिनाया बिफाया दुगैनो थांनायनिफ्रायनो बेयावनो नेगासिनो आरोना बैथिंजाय एसे आवगायलांनो नागिरदोंमोन खिन्थु आङो सिगिनानै लाखिनानै बेनिफ्रायनो दाबिगासिनो दङ आथिं फारसे गसंलायनाय यगासन ओरैबादि सुन्दर एवनानै एवथाबथारबायमोन आं खोबहाब एवनानै फ्रोम जाबासो मैथाखौ हरबाय नै मैथाजोंबो एग्लिबावबाय आरो बेखौ दै गुदुं ग्लब गोदौनानै दंखायो नै ओमफ्राय मा होनो आं माने बिराद गियो आरोना थास' बिबारा आंनाव एसे माननो नागिरो दा बेखौनो टेनसन जागासिनो आङो अब्लाबो एकदम मोन्दो एवथारबायमोन गोसो होनानै गोथाव खालामनो साननानै दुगैनानैबो लागनो हाबाय मोनस्रांजोब्बाय एबारना थुमनायनि फाला आरोना दोखो मेंबाय आरो बिराद गोलोमबायमोन ना र' ओंख्रिनि फाइनाल लुक्सखौ खिथानो आङो माने आं दै होनानै दुगैनो थांदों ओमफ्राय बिफाखौ एरहोथ'बाय आरोना बिमा फिसाजों दुगैनानै फैबाय नै मालाबानो बेयावसो गाखैबावबाय नै आं ओरैबादि नोजोर होनांगौ बेबायदि फाइनाल खालामनानै दोनबाय माने दालि दंखायोबाबो थास'खौ इदि जानो लुगैयो आरोना जोङो नै गावा साखिनायबायानो नै
मानाखै ना बिफा मानाखै होनदों मानाखै होननायाथ' आंबो साखिनायनोसैबो जानोसैबो मानबाबो जानोसैबो बारा जोंनाबो फार्स्ट टाइम जानोसै थास' बिबारजों दाउ रोसि आरोना अमाजोंसो मागा मगा जानाय नुगासिनो दं आङो भिडिअफोरावहाय लोगोफोरनि भिडिअफोरावहाय आरो बिफायाबो नुदोंनो मालाय अमाजों जानायसिनो दाउजों जानाय नुवाखैनो आं दाउजों जानोसै आरोना होमबाबो जानायखौ देखायलायला आङो बिथां साखिनायावनो आंबो एसे आरोना जानाय नायनोसै फार्स्ट टाइम दाथ' गुदुं गुदुं माननायखौथ' मिथिनाय नङा मानाखैथ' होनदों दा मानो ना माना आंनावबो मिथिला आरोना आयौ बानलु जाबो जाखालायदों मालाय गोथावानो जामारो खिन्थु दाउआ मेजेम गैयाबा गोथाव मोननाय नङामोन बायदि मोनदों आङो दाउआ मेजेम बिराद गोथाव जादों बेदर सुखब हाराना मोदोम सिनायला ओमफ्राय सोनाबो भिडिअखौ आं गोलाव खालामदों आरोना जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुरा नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय बेनोमोन दिनैनि ब्लग्सआ आरो जेबो देखायनो लागा गैला नोंनि फुंखि थाबाय गस्ला गिदिबो गानाखै दुगैनानै एनिवे सोरबा थेंक इउ सो माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय सोरबा रायहरबा मा जानांगौ आंखौ नोंनि फुंखि थाबायबाय थादों